Hello guys, नै जोङो दा बर' बाजाराव दिनै बिस्थिबार बाजार आरोना जों बाजार एसे खालामहैनोसै जोंहा बुरैजों आंजों आरोना मा लायनो थाङो जोङो गस्ला ओमफ्राय बेनो गस्लाल' होगोन ओमफ्राय जों बाल्थिं मा फिसा फिसा बुस्थु लायगोन आरोना जों दा थांनोसै ओमफ्राय जोंहा फंबाय एसार गयारिखौ लोगो मोनबाय आरोना आंखौबो एसे भिडिअ लादों बिनि एसार गयारि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना नायोब्लाथ' मिथिखायो बिनि चेनेलाबो दासान्दि बिराद ग्र' जागासिनो दं आरोना फुरा ग्र' जागासिनो दङ दा जों जायखौ थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था जै माबासो साइकेलजोंसो नारबाय जों खाथिथार आरोना जोंना बर' बाजारा बिजनि बर' बाजार ओमफ्राय जोंहाथ' नै गारिबो लानो हाया साइकेल बोरायखौ नारबाय दा ओमफ्राय बेजोंनो साइकेलखौ लाबोबाय आरोना दा माखासे बुस्थुफोर लानांगौ जायो बेनि साइकेलखौ लाबोबाय जोङो नै बहुद साइज आरोना मोनाबिलि जाबाय दा सानाथ' गैला आरो सोनाबा सान गैला जों दा थांगासिनो दं आरोना जोंनि न'निफ्राय बर' बाजारा 15 मिनिटसो लायो नोंथांसिम बारा गोजान गैला दा जों थांगासिनो दङ ओमफ्राय मा लानाय जायो जोङो खेबसेनो आरोना बाजाराव दिनै मा बायनाय जायो नै जों दा बर' बाजार मोनफैबाय बिस्थिबारमोन आरोना बाराया जोंना बर' बाजारा बिस्थिबाराव जायो बाजारा दा नै जोङो बाल्थिं नायबाय आरोना 5 लिटारनि बाल्थिंखौ অলপ ফালটো দিব ভাল লগা নাই বোলে আৰু বেলেগ নাই হাত লাম্বাটো দিব আৰু এনেকা হাত লাম্বা কিমান দাম কয় কিমান দাম কয় তোমাক চিনা পাই ৰে আমি তোমাক বেছি না লব তোমাক কিমান দিব 100 লও 200 দিয়ে দিবি 200 নহব ইমান দাম কোনবা দোকানত যাইয়া